जोंहा प्रग्रामाव थांसिगोन फिरफिला फरायसिगोन आरो फुंनिफ्रायनो जागायसिगोन दा बेलासियावसो मोसानायफ्रा जागोन प्रग्रामफ्रा सफैबाय फिरफिला फरायहोजोबसिगोन जोंना फुङाव 9टायाव ओमफ्राय दा बेलासियाव जागोन आरो मोसानाया बेयाव रेडि थाबैबाय फिरफिला फरायहोनायाव बाहागो लानो थाखाय फिरफिला फरायहोनो नागिरदों खरास मेथाइखौ नागिरदों जोंहा बेखौ बानायब्रबफैदोंसो दासो फिरफिला थिखोखांबाय मेथाइ जोंनि बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो बिबार बावनो नागिरदों गिबियावनो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोसोआव बरखुनसु All are requested to model to the Honda space of Upeन्द्rनाथ ब्रह्म लोगोसे जोंहा कलकाता बड' एसोसिएशननि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनखौबो आवगायबोदों जाहाथे बिथांमोनाबो फैनानै दिनै बे आरो कलकाता लोगोसे कलकाता बड' एसोसिएशननि मददजों फिरफिला थिखोखांबाय दा रुमाव दसे रेस्ट लानो थिनबाय सारमोना जोंखौ जों बावाखैबोना सफैनाया ओंखायनो दसे रेस्ट लानोसै दा ओंखाम जाखांनानै बेलासिनि प्रग्रामखौ देखायफिनसिगोन ओंखाम जाखांबाय जोंहाबो दा रुमाव थांफिनसै दसे उनाव देलायनानै प्रग्रामनि थाखाय ओंखारसै लोगोफोर देलायखांबाय दा प्रग्रामा स्टार्ट जाबाय आरो जोंबो रेडि जाबाय मोसानो जोंना 6टायाव मोसानांगौआ दा रामफलनि मोसागासिगोन आरो मुस्रि बिश्वजित दैमारि बिथाङाबो सफैबाय दा बे समाव आङो जोंनि बे गुबै हाबाफारि हारिमु आयदाखौ बेखेवनो थाखाय जोङो थिखानाय हाबाफारि बादियै बड'लेण्डनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथांखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै हांख्रायनानै लाबोदों दा बे दिनैनि बे गोथार हाबाफारिखौ जागायनो थाखाय बिथांखौ जोंनि जौसाङाव फैनानै आलारि बाथिखौ सावनानै बे हाबाफारिखौ जागायनो थाखाय आं बिथांखौ खावलायनो लादों आरो बे समाव बिथांखौ गांसे रंगिना संगिना आर'नाइजों बरायनो थाखाय आं खावलायबाय मानगोनां बिथां प्रमद बर' सारखौ आलारि बाथि सावनायाव हेफाजाब होनो थाखाय जोंनि मावथिफोरखौ आं हांख्रायदों आरो मानगोनां आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि स्पिकार मुस्रि बिश्वजित दैमारि बिथांखौबो आं हांख्रायबाय जोंनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सार बिथांखौ हांख्रायबाय आरो जोंनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथांमोनखौ हांख्रायबाय आरो बिथांमोननो गांफा गांफा आर'नाइजों बरायनो थाखाय आं खावलायबाय मानगोनां बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथां मानगोनां आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि स्पिकार बिश्वजित दैमारि बिथांखौबो बरायनो थाखाय खावलायबाय आसामनि मन्त्रि मुस्रि इउजि ब्रह्म बिथांखौ खावलायबाय आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथांखौबो आङो जौसाङाव फैनो खावलायबाय आरो बिथांखौबो आर'नाइ गांसेजों बरायनो आं खावलायबाय जोंनि प्रग्रामा जागासिनो EM सानै दङ बिथांमोनखौबो खावलायनो आर'नाइजों बरायनो आं खावलायबाय सारमोननो मान बावग्रोदों जोंनि क'क्राझारनि MLA मुस्रि लरेन्स इस्लारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं खावलायबाय गिबि खेबनि थाखाय
बिटिआर सरकार आरो कलकाता बड' एस'सिएशन जयै रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिश्वजित दैमारि बिथां, बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म बिथां, बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि काउन्सिलनि डेपुटि चिफ आरो एमएलए गबिन्द बसुमतारी बिथां, बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथां, बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि हरेश्वर बसुमतारी बिथां, बिश्वजित कलकाता बिबुंथि लाखिगासिनो बड' एस'सिएशन आरो लोगोसे बड'लेण्डनि हारिमु बिफाननि बानजायनायाव दिनै बेवहाय खुंजानाय सानथालि मोसाबाय एबार गार'फोर मोसाबाय ओंखाम जानो नागिरबाय जोंहा नोगोर गोथाव ओंख्रिया दिनैना ना दङ नेक्था दङ नाया मा मा ओंख्रिनो बाजै हटेलनिथ' जाग्राफ्रा नुवाखै एक्साइटेड जोब जाबाय माबा बेदर अरखानायफ्रा लाजिलायो दिनैनि ब्लगा बावनो जोब्बाय लोगोफोर गाबोन नेक्स्ट डेनिखौ नेक्स्ट ब्लगाव नुसिगोन नोंथांमोना आङो ब्लगखौ बावनो दोननोसै लोगोफोर गोजोन्थों भिडिअखौ मोजां मोनबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोन्थों